दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि फाइनान्सियेल स्किमनि बिग आपडेट लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव। जुदि नोंथाङा फिसा फिनला बेपार बिजनेस होयो बा नोंथाङा गोदान बोसोराव गावबा गावनि मोनसे बिजनेस बानायनो सानदों, जुदि नोंथांनि आखायाव बिजनेस बानायनो फैसा गैया, नोंथांमोना नैबे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि स्किमनि जोहै रां मोननाय जायो। 50,000निफ्राय लानानै नोंथाङा 20 लाखहालागै बे स्किमनि जोहै रां मोनो। आं नोंथांमोननो नैबे दिनैनि भिडिअ'आव खम समनि गेजेरावनो नोंथांमोननो आपडेट खोथा हरगोन। बे स्किमनि जोहै आं दा नैबे खोथानो लानाय स्किमनि जोहै नोंथाङा बोरै 50,000निफ्राय लानानै 20,000 रांखौ बेंक एकाउन्टआव बोरै मोननो हायो, माबायदि कन्डिसनाव मोननो हायो, आरो लोगोसे बेयाव माबायदि एप्लाइ खालामनो हायो, बिनि एलिजिबिलिटि क्राइटेरिया जोङो गासैबो आपडेटखौ नायगोन। जुदि नोंथाङा बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां जुदि नायनानै मोजां मोनो, चेनेलाव जुदि गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो बे आपडेटखौ नायनि, बे स्किमनि जोङो डिटेल्सखौ नायनि। गिबियावनो बे स्किमनि मुङा जाहैबाय, नोंथांमोननो आं खोथा हरग्रोनि, बेनो जाहैबाय प्रधान मन्त्रि मुद्रा योजना। नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामनानै चेक खालामनानै नायजागोन। नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा योजना, बे मुद्रा योजना स्किमनि जोहै नोंथाङा बेनिफिट मोननाय जायो। मोनथाम केटेगरियाव रानदों। गिबियावनो नोंथाङा 50,000 मोनगोन। 50,000, बेनि उनाव नोंथाङा 5 लाख, बेनि उनाव 10 लाख, बेनि उनाव 20 लाख नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों। नाथाय बे रांखौ नोंथाङा लन हिसाबावसो मोननो हागोन। गोबां खम इन्टारेस्ट आरो लोगोसे बेनि लन सुख'नाय डेटआ टार्नओभार नैबे 5 इयार, 5 इयारहालागै नोंथाङा लासै लासै लनखौ नोंथाङा सुख'नानै फोजोबनो हागोन। गोबां मोनसे हेल्पफुल मोनसे नैबे स्किमा प्रधान मन्त्रि मुद्रा योजना। जाय बिथांमोना बिजनेस मावनो सानदों बा नोंथाङा नोंथांनि बिजनेस थाखानाय बिजनेसखौ फेदेरनो सानदों, बे स्किमाव इजियावनो नोंथाङा लन मोननो हागोन। बेनि एप्लाइ प्रसेसखौबो आं नोंथांमोननो खोन्थागासिनो दं। जों भिडिअखौ बारा गोबाव खालामा, जास्ट नोंथाङा जुदि इन्टारेस्टेड नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथाङा नैबेयाव नुखादों, आं खोन्थाखांबाय। बे लनखौ मोनथाम केटेगरियाव राननाय जादों। गिबियावनो शिशु लन। नैबे शिशु लन, नैबे शिशु लनाव नोंथाङा 50,000 बेखौ नोंथाङा फार्स्ट मोननाय जायो। गिबियावनो नोंथांनो बे 50,000खौ होग्रोगोन। बेयो शिशु केटेगरियाव गोग्लैयो। बेनि उनाव नोंथाङा नैबे 50,000खौ जुदि सुख'यो, बेनि उनाव किशोर लनखौ नोंथाङा लानो हागोन 50,000निफ्राय लानानै 5 लाख। बेखौबो नोंथाङा जुदि सुख'यो, बेनि उनाव नोंथाङा तरुन लनखौ लानो हागोन 5 लाखनिफ्राय 10 लाख। आरो बेखौबो नोंथाङा सुख'यो, अब्ला नोंथाङा 20 लाख बेयाव लनखौ इजियावनो मोननो हायो। दानिया नोंथाङा रोखा जाबाय, लनखौ नैबे केटेगरियाव राननाय जादों शिशु, किशोर, तरुन आरो नैबे तरुन प्लास। दानिया जोङो बे मुद्रा योजनानि जोङो डाइरेक्ट एप्लिकेसन प्रसेसखौ जोङो नायनि। नोंथाङा बेयाव माबायदि कन्डिसनाव, माबायदि सिस्टेमाव नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै बेनि एमाउन्टखौ नोंथाङा बेंक एकाउन्टआव मोननो हागोन। नैबेयाव मोनसे अफिसियेल मोनसे वेबसाइट होनानै दोनदों। बे पर्टेलनि जोहैनो नोंथांमोना बेयाव मोनसे फर्म मोनगोन। नोंथाङा बे फर्मखौ फिलआप बानायनानै बेंकआव जमा होनानै इजियावनो एप्लाइ खालामनानै लानो हागोन। लोगोसे नोंथाङा बेंकआव भिजिट खालामबा बेनि A to Z डिटेल्सखौ नोंथांमोना मिथिनानै लानो हागोन। दानिया नोंथांमोननो सर्टकाटै एसे आपडेटखौ खोन्थाहरबावनि। गिबियावनो नोंथाङा नैबे शिशु बेखौ मोनग्रोगोन। नैबे शिशुखौ नोंथाङा फार्स्टआव मोनग्रोगोन। बेनि उनाव किशोर, आं दहायनो खोन्थाखांबाय। बेनि उनाव तरुन। फार्स्टआव नोंथाङा नैबे किशोरखौ मोना आरो तरुनखौबो मोना। फार्स्टआव नोंथाङा नैबे शिशुखौ मोनगोन। नैबे 50,000खौ नोंथाङा मोनग्रोगोन। बेनि थाखाय नोंथाङा एप्लाइ खालामनो नांग्रोगोन। बेयाव नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय। बेयाव क्लिक खालामनानै बेयावनो नोंथाङा बेनि एप्लिकेसन फर्मखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। नैबेयाव मोननैसो डकुमेन्टनि गाइडलाइनबो होनानै दोनदों। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। नैबे प्रधान मन्त्रि मुद्रा योजना आन्डार शिशु केटेगरि, बेयाव एप्लाइ खालामनो
एप्लिकेसनजों लोगोसे मा डकुमेन्ट नोंथाङा साबमिट खालामनांगोन नैबेयाव लिरनानै होखादों। बेखिनि डकुमेन्टखौ नोंथाङा नैबेयाव होथारनांगोन। बे फर्मजों लोगोसे बेंकआव जमा होनांगोन। गिबियावनो नैबे प्रुफ अफ आइडेन्टिटिनि थाखाय सेल्फ एटेस्टेड कपिखौ नोंथांनो नांथारगोन। भटार आइडिनि नोंथांनि कपि बा भटार आइडि गैयाबा ड्राइभिं लाइसेन्स, आधार कार्ड बेबायदिखौ नोंथांनो नांगोन। नोंथाङा बेखौ नायना लाबानो जाबाय हारसिंनो। प्रुफ अफ रेसिडेन्टनि थाखाय बेयाव इलेक्ट्रिसिटि बिल, प्रपार्टि टेक्स रिसिप्ट, हानि खाजोना नैबेयाव रिसिप्ट नांगोन। भटार आइडिबाबो जागोन, आधार कार्डबाबो जागोन। आरो नोंथांनो बेयाव मोननै गोदानै साफायनाय बेयाव मोननै कपिनि फट' नोंथांनो नांगोन, फट' मोननै नांगोन। बेबायदि नोंथाङा नायनानै लाबानो जाबाय। दानिया नैबे नटिस होनानै दोनदों बेयाव नोंथाङा बे लनखौ एप्लाइ खालामनायाव थाइसेबो फैसा होनाङा, फ्रि प्रसेसिं फिसा बिनिया फ्रियावनो जागोन। मोनसे मोजां आपडेट नैबे न' कलेक्टरेल। नोंथाङा बेंकफोराव जुदि लन लायोब्ला नोंथाङा माबा मोनसे नङा माबा मोनसे गिरवी नोंथाङा रेन्टआव दोननांगौ जायो। नाथाय बे मुद्रा लनाव नोंथाङा जेबो रेन्टआव दोनालासिनो नोंथाङा बेयाव लनखौ मोननो हागोन। आरो 3 नाम्बाराव नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों रिपेमेन्ट पिरियड। बेनि लननि सुख'नायनि पिरियडआ 5 इयारहालागै नोंथांमोना लनखौ सुख'नो हागोन। आरो आं दहायनो बुंखांबाय नोंथांमोननि नैबे एप्लिकेसन शल नट बी डिफल्टार अफ एनी बेंक फाइनेन्सियेल इन्स्टिट्यूशन। मेन इम्परटेन्ट नोंथांनि लन मोननाय मोनैनि नैबेयावनो सोनारगोन। नोंथांमोना बेंकफोराव जुदि आगोलाव लन लादोंबा बेयो खिन्थु डिफल्टार जानो मोननाय नङा। नोंथांनि क्रेडिट स्क'रा डाउन जानो बेयो मोननाय नङा। बेयो मोनसे इम्परटेन्ट नैबेयो एप्लिकेसन शल नट बी डिफल्टार अफ एनी बेंक फाइनेन्सियेल इन्स्टिट्यूशन। नोंथाङा आगोलाव जुदि लन लानानै दोनदों, टाइमाव टाइम नोंथाङा रिपेमेन्ट खालामाखै, लना होनो दंबावो बेंकफोराव, बेबायदि कन्डिशनाव नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनो नाङा। मानो होनब्ला नोंथाङा लनखौ मोनखानाय नङा। नोंथाङा बेखौ हारसिङै नायनानै लाबानो जाबाय आरो बेंकआव नोंथाङा बेनि बागै रोखायै बुजिसिनगोन। दानिया बेनि फर्मखौ बोरैहाय मोनगोन? नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों एप्लिकेसन फर्म फर शिशु। नैबेयाव नोंथाङा फर्मखौ डाउनलड खालामनानै बेबायदि नोंथाङा मोनसे फर्मखौ एप्लिकेसन फर्मखौ नोंथांमोना बेबायदि डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामनानै बेखौ नोंथाङा फिलआप बानायनानै जिखिनि डकुमेन्ट बिदों बेखौ नोंथाङा नैबेयाव साबमिट खालामनो नांगोन। बेंकआव थांनानै साबमिट खालामनांगोन। बेयाव नोंथांनि डिटेल्सफोरखौ बहायनांगोन। बेबायदि सिस्टेमाव नोंथांमोना मुद्रा यजनाखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लानो हागोन। जिखि बेंकआवनो जाया मानो नोंथाङा नोंथांनियाव जि बेंक एकाउन्ट दं बे बेंकआव थांनानै नैबे फर्मखौ नोंथांमोना डाउनलड खालामनानै मुद्रा यजना स्किमनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, आर'जलाइ गथायनो हागोन। जुदि गासैबो नोंथांनि गाइडलाइन क्राइटेरिया मिलायो, नोंथाङा 100% बे 50,000 रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। जास्ट आं नोंथांमोननो दिनै बेनि बेसिक इनफरमेसनखौ होग्रोदों। बेनि फुल एप्लाइनि भिडिअखौ आं नोंथांमोननो थाबैनो लानानै फैबाय दं। बेयाव नोंथाङा नैबे फर्मखौ बोरै फिलआप बानायनो जोङो बेनि आपडेटखौबो उननि भिडिअफोराव जोङो नायगोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय। चेनेलाव जुदि गोदान फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ।